दायो बे समाव जोंहा सिगाङावनो फोसावहरखानाय बायदि बान्था बावनो थाखाय आखायाव लाबाय आर'नाइ होनो जायफोर माने आर'नाइ मोनगोन बिथांमोननि मुंखौ आङो बे समाव खेबसे फोसावहरखानो सानदों। बयबो अननानै गोसो होनानै खोनासंदो। सिगाङावनो दं सृजना ब्रह्म, श्रिया ब्रह्म, लिलि ब्रह्म, बरसा ब्रह्म, कहिमा ब्रह्म, रिंकी बसुमतारी, हृदया ब्रह्म, अनिशा ब्रह्म, दिया ब्रह्म, सोनाली ब्रह्म, सुमिता ब्रह्म, भूमिका बर', पिंकी नार्जारी, अनिमा ब्रह्म, बिदिन्था ब्रह्म, रिंकी बर', मरमी ब्रह्म, सतीला उजिर, दिबिनी ब्रह्म, मिहिता ब्रह्म, हिरिना ब्रह्म, ललिता ब्रह्म, महिमा ब्रह्म। दा जायफोर बिनानावमोननि मुङा नैबे दासो गाबज्रिखांनायाव दङ, बिनानावमोनखौ नैबे जोंनि गेजेरावनो फारियै लाइन गसंनानै थाफैनो खावलायहरनाय जादों। बिनानावमोन, दे सृजना ब्रह्म दङबा फैदो। आं नुनो मोनाखै, गैयाना? श्रिया ब्रह्म फै, आराम लाइन थाफै। श्रिया ब्रह्म दङ। खेबथाम मोसायाबा जों हानाय जानाय नङा आरोखि। जोंनि दतमा गियानखौ लाइब्रेरि ओमफ्राय ओमफ्राय लोगोसे जोंनि आलारि सोरां ख्रिस्टि आफादनि आफादगिरि बिथाङा आंखौ फिन खेबसेबाव बान्था बिलाइनाय हाबाफारिखौ दैदेननो खावलायनानै आं बे समाव आवगायबाय। गिबियावनो आङो बे बान्थाखौ बिलाइनो थाखाय जोंनिनो दतमा गियान लाइब्रेरिनि आगुनि गाहाय नेहाथारि थामहिनबा बारग' नेहाथारि श्री रतेश बसुमतारी आदाखौनो बे समाव गिबि बान्था बिलाइजेननो थाखाय आं खावलायनाय जाहैबाय। साब्रैसो बे समाव आदाखौ साब्रै बान्था बिलाइनो थाखाय आं खावलायनाय जाहैबाय। Mana betul aku cuma boleh kan? Aku komen boleh tak? Jangan khabar, bahasa sudah jadi ada di sini. Juga akan teman ini ya. Kurang baik ada yang hanya tadi si Hejing Bromo bilangku keseluruhan
गोजोननाय थाबाय बिथांनिसिम बान्था बिलाइनायनि थाखाय। गोजोननाय थाबाय बिथांनिसिम बान्थाखौ गोजोननाय थाबाय बान्थाखौ बिलाइनायनि थाखाय। गोजोन्थों।